खुलुमबाय फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरबाय। गिबियावनो मोनसे गोजोनथाव खौरां। दाखालि बावै साननैसो सिगां आं मोनसे भिडिअ खालामदोंमोन जायबा रैसुमै दैमारि बिरदाव दैमारिनि असे बिसि गावनि गथ' गथायखौ गारनानै खारदोंमोन बे गुबुन सासे साब्रै हिनजाव गोनांखा हौवाजों जायबा सुनिराम बर' बेजों खारदोंमोन। दा बे रैसुमै दैमारिखौ जपानिफ्राय हमनानै लाबोनाय जाबाय। बे रैसुमै दैमारिया गावसानि बिमादैनि न'आव दंखुमायोमोन। थिग बेबायदिनो रैसुमै दैमारिनि न'खरनि मानसिफ्रा थांनानै जपानिफ्राय लाना फैबाय आरो बे सुनिराम बर'आ बे जपानिफ्रायनो खारखुमालांबाय। दा बे सुनिराम बर'आ बबेयाव दं बबेयाव गैया जेबो खौरां मोननाय जायाखै। बे सुनिराम बर'आ लासितपारा गलागावनि बे सुनिराम बर'आ खारखुमालांबाय। बबेयाव खारदों बबेयाव खाराखै दासिमबो जेबो खौरां मोननाय जायाखै। दा जियानो जादोला सासे टिकटक स्टारा बरफनि दैयाव दुगैना एबा सानस्रिना गुसुनि थाखाय गावनि जिउखौ फोजोबनाङो। टिकटक स्टार जेसन जायहा टिकटकनि दुनियायाव 1 बिलियन एबा 100 करोड़ फलोवार्स दंमोन, बरफनि दैयाव एबा आइस वाटाराव दुगैनानै बे जेसना गावनि बेसेन गोसा जिउखौ फोजोबनानै लायो। बे टिकटकनि थाखाय भिडिअ खालामनो थाखाय आइस वाटाराव एबा बरफनि दैयाव दुगैदोंमोन, नाथाय बे दुगैफुनाय समावनो बे जेसना गावनि जिउखौ फोजोबनाङो। दा बे जाथायनि बागै पुलिसफोरा नायबिजिरगासिनो दं। दा जियानो जादोला चाइनाया पाकिस्ताननो हांसो हरांदों। गासै 10 लाखनिसायबो बांसिन हांसो चाइनाया पाकिस्ताननो हरांदों। मानोना चाइनायाव दाउ अमा हांसोफोरखौ मोस्रोमफोरबायदि बुथारगासिनो दं। दा बेनिखायनो बिसोर बुथारनो बानानै पाकिस्ताननो हरांदों। औ नंगौ रायजो राजा नोंथांमोन, बे चाइना हादराव दाउ अमा हांसो जिब जुनारफोरखौ मोस्रोमफोरबायदि बुथारलागासिनो दं। दा बेखायनो चाइनानि जायबा हेड बिसोरो पाकिस्ताननो 10 लाखनिसायबो बांसिन हांसो हरहांदों। आरो बे अफारखौ पाकिस्ताना जेब्लाबो आजावनो थाखाय राजि। मानोना पाकिस्ताना गोरिब गुन्द्रा मोनसे हादोर जानानै दं। नोंथांमोना मिथिखायो जोंनि 100 थाखाया पाकिस्तानाव 220 थाखा जायो। अब्ला साननानै नाय माबायदि दुखिया हादोर जानानै दं बे पाकिस्ताना। नोंथांमोना दिनैनि भिडिअ गोबां खोथा मिथिबाय जानो हागौ। दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव। जय बर' हारिनि।